सान्दुं गोसाथारलै माथो होनबावनो नै बोथोरा बाब नै सिख्रिफ्रा फालो फालो बिरदों नालै नै बेसेबांबा गोजान दंबावो आरो थांबावनांगौ बेसेबांबा गोजान थांबावनांगौसो बायनानै मा जाजोब्बाय बे हाग्रा जौग्रा दासो लांदां जाजोब्बाय नै सिफायजोबनाय गासिबो हाला बिदि जायो मानसिफ्रा आच्छा मा बुंनो सानदों बुंदो दे बिराद गोबावनि उनाव दिनै फैफिनबाय सरलपारायाव आंनाव बायदि लाबोखा बिथाङा सन्तला सिमतारि सरलपारायाव दिनैसो होनदों नामा नोंथाङा फार्स्ट टाइम ओमफ्राय नोंलाय ओइ नोंबो फार्स्ट टाइम नैबे बोरिमाखानि ओमफ्राय नोंथांनालाय बहाय जाहारबारि गोजोन्थों जा गोजान मोनोलै लामाखौ फैबाय थायाबा माने मोना जाबाय बाब एथ' दाम जायगा दै गोलैनोसैसोमोन जायगाफ्राथ' बिराद मोजां दुगैनोसै थांसै फैयो गोगोम जायो मानसियाबो मोजां जायो ओरैबो मानसि दं ओरैबो मानसि दङ बैयाव मानसि दं बैयाव मानसि दं बुंखायो बुंनायालाय आरो जानुवारि होननि खोथाखौथ' दाबुंसै जानुवारियाव जायगाखौ मोना फुङाव फैयाबा माय गॉड इतना ठंडा पानी आज आया हम लोग सरलपारा में ओ माय गॉड ओरैबायदि गुसु आरोना दैया आयौ जों सोर सोर फैदों होनबा नै नोंथांमोना नैबेयावनो नुगोन मामायमोन दं मामाय आं दिबांगर जों गासिबो दंजोबो मोनसे जायगानिफ्राय जों फैदों काजलगावनिफ्राय आइदै नै बायना नै एसे खुरनां ए बायना ओरा Oke, daerah ulai nih. Jangan mau belawat ratu pun ramah. Dia semulai naik nih delai. Deh, selesai. Deh. Deh. Waterproof face karam deh. असंभव बेचोद असंभव ya bukan buah pisang lemon selda ya Fislat mani kapan sih bahan mulai aneh mesti lalu hậu bố thôi kia này là mình xin á hậu bệnh này á mới được một từ đi xin rồi á là nhưng mà
दा जोङो थांनायसै गाबोनसो गैयाब्रा बालफ्रा माने गावसोर लाबोबाय गाया लोगो दा हाबसिननानै गैला ओमफ्राय सासे बेयाव दंलाबायोमोन बयाव फुङाव थाबसिननानै आइया गोजाफ्रा आग्ला बिसायलै अन्थाइजों हर थानायफ्रा Agla, dong nang, mà bữa ăn dùng kele kabun kia ada juga coba coba bawa ini dulu deh coba coba thằng mình hà nó lên ra cái sân nào bèo nè ra lấy người ta thôi đấy rai cái nào đây untuk mengenai mana nih, bapak nih, udah kalau lagi sering nih betul saya. Bindi khungling bambre, ni bini seperti ya. Ini, bindi khungling bani. Ayo, terat kang hamnan tungguin, asla. Waterproof nama. Sembodo deh, sembodo, oke.